थागोन आंनि मावनांगौ खामानिया आं गासिबो फरायजोबला बुलेट आदाया जोंहा मादैनि थाखाय मोनसे लाइजाम हरदों बे लाइजामखौ जोङो गोसोआव बिराद मोनसे दुखु मोनदों आरो बेखौ फरायोब्लानो जोङो माने गाबनो गोनां जायो बे लाइजामखौ आङो फरायना होनो सानदों गासिबो आं फराया आयै आं बिमा जाबाय आंनि बिमा नोंनो थाखाय बुलेट आदाया मोनसे मोजां लाइजाम लिरनानै हरदों आं बेखौ बयबो रायजो राजानि सिगाङाव आङो फरायनानै खोनासंनो आं गासिबो फराया गोबाव जागोन दा बिदि लिरदों दाबोनो बावाखै आयै उन्दै समाव आंखौ लाफानानै बै बुरि जाहार दैमायाव साम' खनना लाबोनानै गामि गामि माइरंनि सोलायनायखौ दाबोनो बावाखै आयै बै बुरि आरो मावनांगौखौ मावलांलांगोन होनना आङो आसा खालामदों बिसेसकै जोबथा मावनांगौ खामानिया बेनो बिथांमोननि जिथु केस बिथांमोननि जिथु दा सोलिबाय थादों एनआइ कर्टफोराव सिबिआइ कर्टफोराव सिबिआइफोरा बिथांमोनखौ सोंथि सोंबाय थादों बिथांमोननि केसखौ माबा मोनसे खालामनो हामारो नामा बिथांमोनखौ गले गले बुंगासिनो दङ आरो मावनायखौबो नुदों मावबायबो थादों थांलाय फैलायखौ नुगासिनो दङ नाथाय बिथाइ थायनायखौ नुयैखाय दिनै मानसिफ्रा मोनसे रायजोआ फोथायनो हायै मोनसे माबाखौ जादों जेरै आं दाखालिबो बुंखांबाय खामानिखौलाय बयबो मावगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादाव मावगासिनो दङ जोंहा गभर्नमेन्टआबो मावनायनि खोथाखौ बुंगासिनो दङ रायलायनायनि खोथाखौ नुगासिनो दङ नाथाय बिथाइखौ जोङो आलादा रोखोमै नुनो मोनदों मानगोनां दिफेन बर' बिथाङाबो दाखालि बुंखादों जे जोङो रायज्लायबाबो मानो भार्डिक्टखौ नुनो मोनदों मानो बिदि साजा होनायखौ मानो नुबाय थादों बेखौसो दिनै बिथाङाबो बुंदों बिनिखायनो जोंनि रायजोआ सजाग जानाया मोजां थियारि जाना थानाया मोजां होननानै आङो खावलायगोन दिनै जोंनि मावलांनायाव माबाफोर गोरोन्थि जानो हागौ नोंथांमोना आसि दिन्थि जोंनि मावनांगौ नोंथांमोननि हेफाजाब नांगौ जागोन नोंथांमोनहा जोंखौ हेफाजाब होलांगोनखौ आङो आसा खालामदों आरो आं दिनै बेखौनो फोरमायगोन मिथिगौ आं जेलाव थानायावनो जोबथेसालियाव थानायाव मिथिखादों नायनोब्लाबो गोसो जाब्लाबो थांनो हाया बोसोरसेयाव खनसे मब्लाबा 6 मासजों खनसे बिदि थांनांगौ जायो बेबो दसेल' नायनो मोनो आरो बिथिं जेलाव जोबथेसालियाव थानाय बयबो नायनो गोसो जायो न'खरनि गथ' गथाय फिसा फिसौ नाथाय थांनो होनब्लाबो बिथांमोना थांनो हाया बिनिखायनो आङो दिनै बुंनो नागिरगोन नोंथांमोननि गेजेराव मावनांगौ जोंनि देरसिन खामानिया दङ जोंहा 61 जन जिफोरा दङ बिथांमोनखौ जों माबोरै हेल्प खालामनो हागोन आं दहाय बुंखांबाय जायफ्रा दिनै गिदिर गिदिर कन्ट्रेक्टरफोर दङ बिथांमोनखौबो जोङो लोगो हमगोन आरो जोंनियाव बेसेबां साकरि मावनाय पिअननिफ्राय लानानै गेजेटेड अफिसारसिम नोंथांमोना आं खावलायदों नोंथांमोना रेडि जानानै था नोंथांमोननि आन्थु हमनो जों हागौ नोंथांमोननि आथिंजों हमहैनो हागौ जायफ्रा गिर्जा मन्दिर मस्जिद नोंथांमोना दिनै दङ पास्टर जानानै दङ दौरि जानानै दङ नोंथांमोनखौ जों सानसे लोगो हमहैनांनो हागौ नोंथांमोननि जुदि अननाय मोनोबा बेनो जाहैबाय बे न'खरखौ बिथांमोननि न'खरखौ जों हेफाजाब होनो हानाय बायदि जायफोरा दिनै जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जोङो बोरै हेफाजाब होनो हागोन बिनि फर्मुला आरो बिनि माबाखौहाय बेब'स्थाखौ जोङो नोंथांमोननियाव सोंनायजों जों बेब'स्था खालामगोन थांनो होननानै जेन थांनो सानब्लाबो जेन थांनो हायै बेब'स्थाखौ जोङो फोजोबनो हानाय बायदि आरो बिथांमोनखौ अरायनि थाखाय जोङो जोबथेसालिनिफ्राय लाबोनो हानाय इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट गभर्नमेन्ट कलेज डिस्ट्रिक्ट आरो जायफोर जोंनि बिफा महरनि बिफा बैसोनि एबा आंगो आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामलाय होनदों दिनैनि बे फिसा प्रग्रामखौ लानायनि सुंद' उद्देশ্যखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिरदों जेब्ला आङो जोबथेसालियाव दङमोन अब्ला बे न'खरनिनो आदा बुलेट आरो लोगोसे आदा गान्दा बिथांमोन सानैखौ आं जोबथेसालियाव लोगो मोनदोंमोन बिथांमोननि सम्पुर्ण जिउ जारिमिनखौ बिथांमोना गावसोर आंनि सायाव बुंनानै लादों गोबां खोथाखौ फोरमायनोब्लाबो समबो जाया बिदि आं सुंद'यै आङो दिनैनि थांखिजों रिलेटिभ थानाय सोमोन्दो थानाय खोथाखौ बुंनो नागिरदों बिथाङा फोरमायदों गावनि न'नि अबस्थाखौ फोरमायदों आंखौथ' बुंदोंमोन आंनि न'आ बोरमा थाग्रा न'सोलै लाजिनाय मोनो मोनसे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन जेब्ला अखा फैयो बारहुंखा फैयो अब्लानो आं उन्दुनो हाया आं न'नि बिसि फिसाय गथ' गथायखौ आङो गोसोखांफ्लाङो बेखौ बिथाङा बुंदों आरो बिथांमोना हायोबा गोसोखांदो आंनि न'खरखौबो रायजोखौ बुंदो होनना बुंनायलाय आङो खोथा होबाय जे जोंनि कन्ट्रेक्टर एस'सियेसनजों आं रायज्लायगोन
रायलायनायनि उनाव जा फिसा मदद होनो हायो आङो एसोसिएसनखौ बुंगोन होननानै आं बुंनाय जादों। बेबायदिनो जोंनि बे कन्ट्राक्टर एसोसिएसना मिनिमामब्लाबो जिखिनि जोङो कालेक्सन खालामनानै बिथांमोना टिम बायनानै जोंनो हरबाय आरो टिमखौ दोननो थाखाय जा मिनिमाम खरसा जोंनो हरबाय खांनानै आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। बेयाव सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफनि मानसि बिदि गैया। सोरबा इउपिपिएलजों खामानि मावनाय बिथां कन्ट्रेक्टरफोराबो जोंनो हरदों बा बिपिएफजों बै समाव दैदेनजानाय कन्ट्रेक्टर बिथांमोनाबो जोंनो हरदों। एनडिएफबिनि फेमिलिनि थाखाय जोङो बेयाव पार्टि बासियालासिनो जोङो हेल्प खालामगोन होननानै बिथांमोना जोंनो जा डनेसन हरबाय जोङो नोंथांमोना बे न'खरा बिथांमोनखौ गोसोखांनांगोन। दा बेयाव जोङो गावबो पार्टि जानानै जों फैयाखै। जोंहा कन्ट्राक्टर एसोसिएसन दैदेनजानाय बयबो मेम्बारफ्रा बेयाव दङ। दा बिसोरखौ जोङो एनडिएफबिआ जोबथेसालियाव थानाया बिसोर सानैल' नङा आरो 59 जन आरो दंबावो। आं बिथांमोनखौ जोबथेसालियाव लोगो मोनजेननाय हिसाबै बिथांमोननि दुखु दाहाखौ मोनथिनाय हिसाबै आङो नोंथांमोननि न'खराव आं फैग्रोनाय जाबाय। आरो आं सासे बेक्तिखौ लोगो हमबावदों बे जोंहा माबा आं नामखौ बावगारबाय सोमखोर होननाय आरो सासे प्रदीप ब्रह्म बिथांमोननि थाखाय बेबस्थाखौ जोङो लासै खालामगोन। नैबे न'खरा जिथु अबस्थाया गाज्रिसिनखाय जों बे न'खराव फैग्रोनाय जाबाय। बान मोनथामथिं 8 आरो 8 खुन्था जों होनाय जादों। बेखौहाय लुनायाव गोबां खरसा थांगोन। नाथाय जों मिनिमाम जे मिस्ट्रि खरसानि थाखाय जोङो होनाय जादों आरो मिस्ट्रिनि थाखायबो थोजासे नङा। जों बेखौसो जों खावलायनो नागिरदों अननानै जोंनि कन्ट्राक्टर एसोसिएसनखौ जों खावलायदों गामिया बिथांमोनखौ रायज्लायनानै एसे हेल्प खालामना होयोबा जों गोजोननाय मोनगोन। गामिया एसे रायज्लायदो रायज्लायनानै जा खुन्था दङ बेखौहाय माबा खालाम गायसननानै होदो। फैबाय थानाय समाव आरो बिथांमोननि थाखायनो जोंहा 59 जन आरो जेलाव दंबावो बिथांमोननि थाखाय जोङो मा खामानि मावनो हागोन जों रायजोआव सोंनानै बै कन्ट्राक्टर एसोसिएसनजों रायज्लायगोन। गोबां अफिसारफोरजों जों बर' अफिसारफोरजों रायज्लायगोन। जायहा पुलिस आर्मि एसएसबि मिलिटेन्सफोर दङ बिथांमोनखौ जों रायज्लायगोन। गामिनि धोरोमफोरखौ जों रायज्लायगोन। जों सोरबा ख्रिस्टियाननि पास्टर आरो हिन्दुनि धोरोमगुरु आरो बाथौ आरो ब्रह्मनि बयजोंबो जों रायज्लायगोन। नोंथांमोनखौ जों बोरै हेफाजाब होलांनो हागोन बिनि डिसिसनखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो डिसिसन लागोन आरो रायज्लायगोन। दिनै मिनिमाम थोआ लोमाब्लाबो जों नोंथांमोननिसिम बेखौ होनाय जागोन। बेखौ अननानै नोंथांमोना जेन नाजावनानै लायो जों बेखौ खावलायदों। आरो एसे मावनांगौ खामानि दङ जों बेखौ दायो मिडियानि गेजेरजों मावगोन। नोंथांमोना दुखु मोननाङा आंनि न'खराव फैयाखै आंनि न'खराबो पिटिएम फेमिलि आंनि न'खराबो एनडिएफबि नोंथांमोना साननाङा। अनलि जों जायफ्रा जोबथेसालियाव दङ बिथांमोननि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। खारन बिथांमोना दिनै मावख्रुबना जानो होनबाबो दिनै फैनो हायाखै। जायफ्रा दिनै जोबथेसालिनिफ्राय गनानै मावख्रुबना जाबाय खामानि मावना जाबाय बिथांमोना मावना जानो थाखाय सुबिदाखौ मोनदों। नाथाय बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जेबो बिथांमोननो नाङा थाखा फैसा गारि गुरा जेबो अनुदान नाङा। बिथांमोना जेलनिफ्राय फैयोबा जों मावख्रुबनानै जागोन बेनो बिथांमोननि डिसिसन। दा बिनिखायनो जों जोबथेसालियाव जायफ्रा दङ अनलि बिथांमोननि थाखाय जों मा बेबस्था खालामलांनो हायो आवगायलांनो हायो जोङो बेबस्थाखौ लागोन। नाथाय रायजोआ